আজি দেশৰ নতুন চৰকাৰৰ কাৰণে দিनै भट होबाय भट होनानै जोबोद मोजां मोनबाय जोङो गणतान्त्रिक हादोरनि गणतान्त्रिक नोगोरारि हिसाबै दिनै जोंनि जि गणतान्त्रिक मोन्थाय बे मोन्थायखौ लानानै जोङो दिनै जितु भारतनि पार्लियामेन्टनि गोदान सरकार दानायनि जि बिसायख'थि बेवहाय जोंनि जायगानि जोङो बिजाथिखौ सायख'नो थाखाय भट होबाय आरो बेयाव आं गावनि भटखौ होबाय बेयो जोबोद जोंनि थाखाय गोग्गानायनि बाथ्रा जे जों बे हादोरनि नोगोरारि हिसाबै जोङो जोंनि माने बिजाथिखौ गावनो सायख'नानै जोंनि दैदेनगिरिखौ बे हादोरखौ सालायनो थाखाय दैदेननो थाखाय जोङो बिबान होनो हायो दा फै जों बयबो बिदिनो भट होनांगौ आं बयखौबो खावलायदों जोंनि भटआ जोबोद बेसेन गोनां आरो बे हादोरनि नोगोरारि हिसाबै जोङो बे भटआव बाहागो लानांगौ आरो गावनि बेसेन बरा भटखौ जोङो सानै हयै जोंनि पसन्दनि बिजाथिनो भट होनांगौ गतिके जोङो भट होआलासिनो थानो नाङा आं खावलायदों बयबो जोङो भट होनांगौ नोंथांनि जोनोम जायगायाव भट होनानै माबायदि मोनदों आङो जोबोद मोजां मोनदों आरो दिनै जोंनि जायगायाव गोबां गोदान लाइमोनफ्रा माने भट होनो मोनदों बिसोरनि नामा दासो गिबि खेबनि थाखाय भटार लिस्टआव माने सिखांदों आरो बे हिसाबै बिथांमोनहाबो भट होबाय आं मिजिंथिंदों गोदान जोलैया जोंनि हादोरखौ बिथिंनि गोदान सानस्रिखौ लानानै माने दावगालांनायनि थाखाय आवगायलांनायनि थाखाय बिथांमोनहाबो मोजां मोनसे भाव लालांनो हासिगोन आरो बियो थारैनो जोंनि इयुनखौ मोजां खालामगोन गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं मेट्रिक पास जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि तितागुरिनि समबाय मावख'नि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय हायार सेकेन्डारि थाखोआव गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो 2024 इं मायथाइयाव गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फोरोंथाइ मोननाय रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनो आवगायदों बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव मुं थिसन्नोब्ला फरायसाफोरा माखासे मोजां खाबुफोरखौ मोननो हागोन सिगांसिन मुं थिसन्नाया सा 10 फरायसा फरायसुलिफोरा फिस होनाङालासे फ्रि एडमिशन मोननो हागोन गासैबो फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायनि मासुलखौ 30% रेहाय होनाय जागोन 75% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 40% रेहाय होनाय जागोन आरो 85% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 100% बाङायनि खाबुखौ होनाय जागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जाग्रा आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुखौ मोननो हागोन बेजों लोगोसेयैनो JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै कचिं मान्थलि मक टेस्ट आरो आर्ट्स स्ट्रिमनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय काउन्सेलिं बायदि बायदि उफ्रा फराफारिफोरनि फोरोंथाय खाबुफोरखौ मोननो हागोन बिदिब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो बांसिन आबुङै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बर फोनांजाब खालामदो मबाइल नम्बर 6030349997 7638008149 6003494371